खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 3 मे शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। खामानिफोरखौ मावनो बागोन, दाबसे जायगायाव दिदोमै थानो गोसो जागोन। बृष राशि। नोंथांनि आंगो लोगोजों नोंथाङा बिसिगि खानो हागोन, साना गाहामैनो बारलांनो हागौ। मिथुन राशि। रांखावरिफोरा आखाइनिफ्राय जामलांनो हागौ, नखराव जेंनाया गोग्लैलांनो हागौ, गाज्रि सान। कर्कट राशि। नोंथांनि मुवा बेसादफोरा गोमाफ्लांनो हागौ, मोजाङै खेल लानानै बाहायनाया गाहाम जागोन। सिंह राशि। हारिनि मोजां हाबा मावनानै मान मोननो हागौ, बयजोंबो अनसायजागोन, मोजां सान। कन्या राशि। नोंथांनि मावनो लानाय खामानिफोरा जाफुंसार जानो हागौ, गोसोआ रंजाखांनाय मोनगोन। तुला राशि। गथ'खौ लानानै जिंगासिनांनो हागौ, नोंथांनि गथ'आ गाज्रि खामानि मावफ्लांनो हागौ। वृश्चिक राशि। खामानिफोरा मावब्लाबो जोबस्रांनाय नङा, देहाखौ जोबोरैनो मेंखांनाय मोननो हागौ। धनु राशि। समाजाव नोंथांनि सन्मान बांनो हागौ, नखराव खुसि फैगोन, मोजां सान। मकर राशि। जाग्रा आदारखौ खेल लानानै जानांगोन, बेराम सोमजिनो हागौ, गाज्रि सान। कुम्भ राशि। देहायाव जानाय बेराम आजारफोरा गानो हागौ, सावस्रिखौ जोबोरैनो मोजां मोनगोन। मीन राशि। नखराव धोन दौलत जोबस्रांनो हागौ, जार्लायाव गोग्लैनांनो हागौ, साना जेथो गोनां जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा? थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, वुडेन फ्लरिं, वालपेपार, स्टिल रुफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।